दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 52थि बोसोरसालिया जुथुम्मामोन 13, 14, 15, 16 मार्च आरो बे जुथुम्मायाव जोंहा मोनसे जोबथा हाबाफारि थालांदोंमोन। जोबथा थान्दै मेल जोंहा बेयाव जानो गोनांमोन। खेबथाम जानायनि उनाव माने जोंहा जोबथाया आद्रा जानानै थाबाय समनि थाखाय आरो 1 दाननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जे डेलिगेट सिटिंखौ एक्सटेन्ड खालामनाय जादोंमोन बा एडजर्न खालामनाय जादोंमोन। दा बेखायनो मैया जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि केबिनेट मिटिंआव थांखि लाबाय जे फैबाय थानाय 27 एप्रिलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि लास्ट डेलिगेट सिटिं आरो बे डेलिगेट सिटिंआव सावरायनायनि उनाव रिजोल्यूशन एडप्शन जागोन आरो जि बोसोरनैनि जोंनि जि सेन्ट्रेल कमिटि एबसु बे सेन्ट्रेलनि कमिटिखौ एबसुनि संबिजित बायदियै डिजल्भ खालामनांगौ, बेखौ डिसलिउशन खालामनाय जागोन आरो निउ कमिटि फर्मेशननि हाबाफारि जागोन। दा बेखायनो 27 तारिखनि हाबाफारियाव जोंनि जि दतमानि बड'फा फोथाराव खुंनाय बे जुथुम्मायाव जायफोर थान्दैफोरा रेजिस्ट्रेशन खालामदोंमोन बे गासै थान्दैफोरखौ जिल्ला दखरा दालाय बा इउनिभार्सिटि आरो कलेज गासैखौबो जों हांख्रायनायनि गेजेरजों जोंनि जोबथा थान्दै मेलखौ जोङो खुंफुंगोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव आरो बेयाव रिजोल्यूशन एडप्शन जागोन। लोगोसेनो दानि कमिटिखौ डिजल्भ खालामनानै निउ कमिटि फर्मेशननि खामानिया बे खालि जागोन। आं बेखायनो बर'नि बे पर्टेल मिडियानि गेजेरजों जोंनि दखरा जिल्ला आरो जोंनि गासै थान्दैफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय आङो फोरमायहरबाय। अफिशियेल जोंनि नटिफिकेशनाबो जिल्ला आरो आन्चलिक लेभेलाव थांगोन। बे खोथाखौ आङो सिगाङावबो बुंदों, दिनैबो बुंफिनगोन जे आंनि माखासे पार्सनेल थासारिनि थाखाय आङो माने एबसुनिफ्राय माने रिलिज बा एबसुनिफ्राय आं बिदाय बिदों। आंनि स्थितिया दाबो बाहाल दङ आरो जोबथा थांखिखौ डेलिगेट हाउसआ लागोन। जिहेतु 27 एप्रिलाव डेलिगेटआव गोदान कमिटि दानाय जागोन, सावरायलायनानै डेलिगेट हाउसआ जोबथा सिद्धान्तखौ होगोन। आंनि आपिला थागोन आरो बे खालि रिजाल्टखौ मोननो हागोन। गोजोन्थों।